खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। जाय बिथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामनानै बा शेयार खालामनो हायो, साबस्क्राइब खालामनो हायो जुदि मोजां मोनदोंब्लाथाय। आंनि बे सेकेन्ड चेनेल नोंथांमोना मिथिखायो, गोबाङानो मिथिखायो आंना मेन चेनेल दङ। मेन चेनेलनि मुङानो जाहैबाय प्रान्जल नार्जारी आरो बे सेकेन्ड चेनेल बे चेनेलनि मुङानो जाहैबाय पि नार्जारी ब्लग। दिनै जोङो बारग' एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि सारनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। मानोना बे समाव बिथांनि हियारिंआ सोलिगासिनो दङ। बिथांल' नङा, बिथांजों लोगोसे गासै 15 बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि हियारिंआ सोलिगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी हाइकर्टआव बे हियारिंआ सोलिगासिनो दङ। माने बे बिजिरनाया सोलिगासिनो दं आरोना। हियारिं माने बिजिरनाय, बेखौ माने उकिल आरो माखासे बिजिरगिरिफोरा एडभकेटफोरा बिजिरगोन, बेहाय जाज थागोन, बिजिरगिरि थागोन, मा जादों मा जायाखै बे केसनि सायाव सावरायगोन। जुदि केसाव देरहायोबाथाय उदां जानायनि लामायाव दङ। नाथाय केसखौ देरहागोन ना देरहाया बेखौ बे समाव आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय जों बर' हारिया बेखौनो आर'ज गाबनांगोन बिथांनि हियारिंआ थाबैनो जाथों। मानोना बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे सागानगिरि, बिटिआर गोरोबथानि सागानगिरि। बिथांखौ सागान होनो थाखाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै मास मोनसेनि थाखाय उदां खालामनानै लाना थांदोंमोन दिल्लीयाव, लाना थांदोंमोन आरो सागान होदोंमोन। नाथाय बिथाङा सागान होखांनायनि उनाव आरोबाव फिन जोबथेसालियावनो जोबजादों। जोबोद दुखुनांथाव। बेबायदि आरो दुखु जोंनि बर' हारियाव गैला होननानै बुंजायो। मानोना बिथाङा सासे सागानगिरि, बे बिटिआर गोरोबथानि सागानगिरि। बिटिआर गोरोबथाया बारग' एनडिएफबि आरो एबसु लोगोसे माखासे बर'नि दैदेनगिरिफोरजों जादोंमोन। नाथाय मा होनबावनो लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जोंनि बर' समाजनि मानसिफोरा गावजों गाव खौसे गैलिया। सोरबा आलादा आलादा, जेरै एबसु, बनसु, इउपिपिएल, बिपिएफ रावबो खौसे गैलिया। बेबायदियावनो जोंनि बर' हारिया दावख्लायलांगासिनो दङ। नाथाय मा खालामनो, जों रायजोफोरा खौसे जानांगोन। रायजोफोराबो खौसे बोरै जानो? सोरबा रायजोआ बेजों थांगोन, सोरबा रायजोआ बेजों थांगोन। खौसे जानायखौ जों नुहुराखै, नङा होमबा लोगोफोर? माखासे रायजोफोरनि गेजेरावनो दङ, इउपिपिएलनिबो दङ, बिपिएफनिबो दङ, एबसुनिबो दङ, बनसुनिबो दङ। मोननैबो गोरोबलाया। इउपिपिएलनिया माबा मोनसे बुंबाथाय बिपिएफनिया रागा जोङो, बिपिएफनिया माबा मोनसे बुंबाथाय इउपिपिएलनिया रागा जोङो, बनसुनिया माबा मोनसे टारगेट लायोबाथाय एबसुनिया रागा जोङो, एबसुनिया माबा मोनसे टारगेट लायोबाथाय बनसुआ रागा जोङो। बेबायदिनो सोलिगासिनो दङ जोंनि बर' समाजाव। नाथाय जोंनि दैदेनगिरिखौ बोरै उदां खालामनांगोन बेखौ आबुङै खौसे जानानै सावरायाखै। दा बेनिखायनो बारग' एनडिएफबिनि आफादगिरि लोगोसे बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बिथाङा जोबजागासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर' समाजनि मोनफ्रोमबो आफादफोरा, गौथुमफोरा खौसे जानानै सावरायलायनांगौ। जोंनि हारिनि गेजेराव मा जेंना जादों, जेरै फरायसालिनि जेंना, मास्टारफोरनि जेंना, बर' मिडियाम स्कुल गैयिनि जेंना, बायदि बायदि जेंना दङ। जेरै बिटिआरनि बाहेराव, बिटिआरावबो होनजायो गोबां फरायसाफोरानो एसामिस मिडियाम फरायगासिनो दङ। बर'खौनो रोङा, बर' मानसियानो बर'खौनो रोङा। ओरैबायदि आसरित जागासिनो दङ जोंनि हारिनि गेजेराव। दा बाथ्राया बे नङा, बाथ्राया जाहैबाय हियारिंआ सोलिगासिनो दङ। रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन 15 बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि हियारिंआ सोलिगासिनो दङ। बे समाव बिजिरगासिनो दङ आरो बे हियारिंआ 1 सप्ता बारलांगोन, 2 सप्ता, 3 सप्ताबो जालांनो हागौ। माब्लासिम जायो बेखौ जों आबुङै मिथिथ'वा। मानोना बेखौ फोरमायखायानो। बेखौ जेब्ला फोरमायगौमोन अब्लासो मिथिगौमोन। बे केसा जायखिजाया सप्तासेनि बारा लाखागोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ शेयार खालाम, लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। हियारिं जानाय समाव सोरबा खौरांगिरिया थांनो गोसो जायो, जों बायदिया थांनो गोसो जादोंमोन, नाथाय बे हाबनो होआ, एलाव गैया आरोना। खौरांगिरि थांनो मोननाय बा इन्टारभिउ लाहैनो मोननाय बेबायदि एलाव गैया। दा बेनिखायनो जों लानो हायाखै। लोगोसे जाय बिथांमोना बे चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हायो। बे जाबाय आंनि सेकेन्ड चेनेल। गोबाङानो मिथियाबो जानांगौ, मिथिगौबाथ' मोजां, मिथियाबाथाय आरो साबस्क्राइब खालामदो दिनैनिफ्राय। आं बेहाय सप्तासेयाव मोनसे नङाबा सप्तासेयाव मोननै बा मास मोनसेयाव मोननै बेबायदि भिडिअ खालामगोन। अब्ला बाय बाय लोगोफोर, गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।